बिमानि बिखायाव नै बर' फिसा गोदो गोदो उन्दुना थानाय सम गैला बिमाया सिखारबाय बिफाया सिखारबाय सिखारदो नोंबो नायहर हनै साना जौबाय दाउमा दाउसा आदार नागिरहैबाय सिखारदो नोंबो बर' फिसा नायहर हनै घड़ीनि खाताया थं थं होनना थांगासिनो नोंबोलाय मोनहागोन दा बैसिम सहैनो सिखारदो नोंबो बर' फिसा नायहर हनै अखोरां सायाव बारहुंखा फैनो सोमखे महर लादों अखा दामब्रा फैनो गाबख्रावलाबायदों अबोला हाराव माराव गाबख्रावबायनांगोन हालाय हाफाय जाबायनांगोन ओंखायनो बर' फिसा सिखारदो जानजिया खाफ्रादो थांखिया दैदो गोबाना थानो बिमानि बिखायाव जोब्बाय। नै अनजालु फरायसाफोर दिनै रंजादों नोंसोर सम आरो थासारिजों गोरोबफानो दानो संखा गियान आरो सोरांनि आलारिखौ दानो दांखा नङाब्ला जानांगोन खोमसि लामायाव आलाय जाब्रे नोंसोर जोनोमगिरिया दिन्थियो सोरांनि लामा फोरोंगिरिया होयो गियाननि लामा बेखायनो सोलों मान होनो बेखायनो गोरों जा खुलुमनो नंखाय नङा फरायसाफोर नोंसोरनि जिउनि लामाया समजों लोगोसे गेलेफानो नाजादो मेंनाय बानायजों थाफानो नागारदो नङाब्ला मोनगोन साजा खोमाना लानांगोन खाजा ओइ फिसाफोर उन्दुनायनिफ्राय सिखारदो सानै साथाम फिसानि बिमा जानानै फिसायनि अननाय गोरबोआव खोमानानै अननाय लाखोमानानै गेलेबायदों गुबुननि फिसायजों जाबायनोसै दानिया बिसिजों बिसि बुज्लाय खमज्लाय सानैजों हमबाय रायजोफोरा थिग खालामबाय खारनो फाथैलाय बिसिनानो